मोनसे एक्सिडेन्ट जादों बे एक्सिडेन्ट समावहाय आं एक्सिडेन्ट जानाय हिसाबै आंनि बिसियाबो बे आंनि फिसाला गोरलै गोरबोआव दंमोन आरो लोगोसे ओरैबायदि माने फिसाला जोनोम जानायजों लोगोसे ओरैबायदि फैसा थांदों दा बे समाव आङो गारि गंसे जेनाखि बेटारि गारि बायनानै लादोंमोन बे समाव आंहा पलिटिकेल लेभेल हिसाबै वान साइड नङामोन दा बे समाव पलिटिकेल लेभेल हिसाबै सोरबा इउपिपिएलआबो आंखौ सहाय होदोंमोन लरेन्स मोनबादियाबो सोरबा बिपिएलआबो आंखौ सहाय होबाय थादोंमोन माने बहरा जेरावखि थुवा माने राजनितिजों लोब्बा गैयै सिस्टेम जानानै फैदोंमोन जेब्ला आङो बे बेटारि गारि जानानै बुंदों ओरैबायदि जानानै बुंदों बे समाव गोदानमोन आरो आंना बेटारि गारिया दाना बे समावनिफ्राय आङो माइनास जादों आरो पलिटिकेल लेभेल हिसाबै माइनास जादों आरो मानो होनना बुंबा ओरैबायदि जाबाय मिडियाफोरखौ आं जगायनानै होजोब्बाय नाथाय आं न'आव फैबायमोन बुङा होननानै अब्लाबो सासे मानसिया जाय खेफ्रा होननानै बुङो जोंना आलांगिनि अब्ला गोजानि नामा बिथाङा जबरदस्ति आंखौ बुंनांगौ होनना लेंहरबाय थानाय हिसाबैसो आं बुंनांदों आरो बेनिफ्रायनो लोगो लोगो एमएलए आंनि कट गानाय समाव लरेन्सआ बुंहरबाय नोङो जोंनि सरकारखौ बायदि बायदि रावजों सोंखारियो बेखायनो आंखौ नोंखौ जोंनि पार्टिया मोजां मोनला होनना बुंहरबाय दाना बे समावहाय आंबो दुखु मोनबाय दुखु मोननानै बिपिएफनि आर'नाइ गानलाबायबाय आं आरो बिपिएफनि आर'नाइ गानखांनायनि उनाव दाना इउपिपिएल फैबाय आं दाना इउपिपिएलआबो आंखौ दाना गुरुत्व लाजोबदिया केस गानायनि बेलायावहाय नोंनो हरबाय बा हरगोन थांगोना फैदो बे बाथ्राखौ बुंबाय आरो थगायनानै दोनबाय दा थगायनानै दोननाय हिसाबै आंथ' दुखु मोनबाय आंथ' बेबायदि जाया दाना नैबे दानि समावहाय मोनसे उनावहाय नै दा फैनानै जोंहा माने ओरैबायदि जाबाय केसा जोबथारनोसै केस ट्रायेलाथ' सोलिगासिनो दंमोन सोलिबाय थानायजों लोगोसे 7 जन जोंहा साख्रि दङ आर्मि पुलिस मिलिटारि जोंखौ आर्मियानो हमगोरदों इनायसियानजों जोंजों ज' हमजादों आरो लोगोसे इन्टेलिजेन्सनि दङ उमुक बायदिसिना अनेक रोखोमनि दङ बाय पाब्लिक सार्टिबो गैयालाय दा बेयावहाय फैनानै 6 जन फैबाय दा सासेल' बाखिसै दा बेखायनो दाखालि आङो जुलाइ 29आव मारिना फैबाय आरो जुलाइ आगस्ट जोबनाय लोगो लोगो नै सेप्तेम्बर 4आव दङ दा बेयावहाय सिगांनो माने फुङाव लेंहरग्रोबाय उकिला माने जोबथारबाय नालाय दा बेयावहाय वार्निं होनानै दंखायो 2खौ किन्तु 2नि गेजेराव 1.5 होनांगोन आरो बेबादि जानानै दङ बेनि थाखाय आं फाग्ला जानानै दङ आंना एनडिबिआव हमजानानै बे नागालेण्डआव हमजालाय बे क'क्राझाराव हमजालाय आंना जेन'बा हा हुआनो गैखाला जेनाखि बिथा बेल' दङ दा बेराफारसे जेबो गैयि जानानै दङ दा बेखायनो आङो बुंगोन आरो जेनाखि आंहा माने पलिटिकेल लेभेल हिसाबै माखासे मानसिफोरजों माइनास जादों दा बेखायनो आं गभर्नमेन्टनिसिम खावलायहरगोन जौथायै आंबो बेटारि गारिनि सासे ड्राइभार हिसाबै जायफोरा ड्राइभिं लाइसेन्स गैया जायफोरा इन्सुरेन्स गैया बेखौ चेक खालाम आरो बेखौ मा रोखोम फाइन लायो बे नोंसिनि खोथा आंहा बेयाव बुंनांगौ गैया दा साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ साफ्रोमबो जेनाखि जेरैबायदि बेटारि गारि सालायग्रा बिथांमोनखौ अननानै बासायनायावनो आंनि जेनाखि पलिटिकेल केयार बा आंनि मुंदांखा नामाबो आंहा जिर' जादों बेखायनो आं खावलायफिनगोन आरो दिनैनि दिनाव गभर्नमेन्टनिसिम नोंथांमोना जेखि खालामनो हागोन किन्तु ड्राइभिं लाइसेन्स गोनां सोरबा इन्सुरेन्स गोनां बेनि सायाव माने जेबो एक्सन लानो नाङा ड्राइभिं लाइसेन्स गैयै जायनाखि जेन'बा इन्सुरेन्स गैयै नङा होमबा बेफोरो माबा मोनसे बबेबा जायगायाव एक्सिडेन्ट खालामगोन बबेबा जायगायाव माबा मोनसे खालामगोन जोंनि बेटारि गारिनि गेजेरावबो आरो टेम्पुनि गेजेरावबो जायखौ टेम्पु गारि होनना बुङो बिसिनि गेजेरावबो बेबायदि समस्या जानानै दं आरो ओरैबायदि दा बेखायनो गभर्नमेन्टआ बिसिनि सायाव मा दायथ' लायो बा बिनि सायाव मा दायथ' लायो आंहा बेखौ बुंनांगौ गैया किन्तु आं खावलायदोंसो आरो आं बिनि थाखाय जिर' जादों नालाय बेयाव नोंसोरो जुदि सैथोखौ मावलांनो हायो आरो लोगोसे आं बेखौ बुंगोन दिनै आंहा जेन'बा 1.5 लाख थाखा आं मोनो आंहा बेयाव जेबो मोननांगौ गैला आरो माबा मोनसे लामाबो गैला नाथाय जोङो जेनाखि केस जादों हमजादों हा हु धोन सम्पति फानजोबखादों धोन सम्पति फानजोबनानैबाबो जों साफा जेनाखि हारिनि जाथिनि मावसोमनानै हारिनि जाथिनि नांनानैसो बे केसा जादोंथ' दा बेखायनो आं खावलायहरगोन खुनु माने सोरबाया जुदि सोरबाखौ आं बुंगोन राजनितिजों लोब्बा लायालासिनो निस्सय जोंनि केसखौ फोजोबना होयोब्ला आं बेखौ माने
खावलायहरगोन बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोननाय थागोन आरो जेसेबांनाखि एनडिबिनि केस आंनाथ' जोबथारनोसै बे समावबो जुदि माबा मोनसे गभर्नमेन्टनिफ्राय बा माबा मोनसे सरकारनिफ्राय दिनै हेल्प फैयाबा आंहाबो दुखु मोननाय फैगोन मानो होनना बुङोबा एनडिबिआ 34 बोसोर 34 इयार्स दावहा नाङै दिनै बे एकर्डखौ मोननाय आरो एकर्डखौ मानो मोनदों होननानै बुङोबा बे सोरबा आबसुजों एकर्ड जायाखै दै सोरबा इउपिपिजों एकर्ड जायाखै दिनै एनडिबिजों एकर्ड जादों दा बेखौनो आं सोंथि खालामहरगोन मानव गेदेर प्रमद बर' सारनिसिम आबसुजों एकर्ड जामारा ना एनडिबिजों एकर्ड जामारा जुदि एनडिबिजों एकर्ड जादोंब्ला मोजां एनडिबिआ डिसपेन्ड जादों नाथाय आबसुजों एकर्ड जामारदोंब्ला गमामायैनो आबसुआ मानो डिसपेन्ड जायाखै आं बेखौ सोंथि खालामहरगोन बेखायनो बिथांमोनहा मिडियानि गेजेरजों फोरमायथारनांगौ बिथांमोनहा दङ होननानै आं सानो मानो होनना बुंबा आबसुजों एकर्ड जायाखै एनडिबिजोंसो एकर्ड जादों होननानै फोरमायनांगोन नङाबा जोंबो मानिनाय नङा सोरबा आबसुआव थानायफ्रा क्ररपति मालिकसो जादों बे समावहाय मानो बिथांमोननाव अनेक सिस्टेम फैसा फैबायसो थायोमोन जानायनिफ्राय रेशननिफ्राय लानानै नङा होमबा बिसिनाव एभेलेबेल फैसा फैबाय थायोमोन नाथाय एनडिबिआ गावनि थै मोदोम जिउ होनानै दिनै मा जादों एकर्डखौबो थगायजानाय सिस्टेम जादों थगायना थगायाखै आं बेखौ बुंनो थांला अब्लाबो बिथांमोनहा खेंबोथि होनांगौ दङ होननानै आं सानो बे एकर्डआ आबसुजों जादों ना बे एकर्डआ एनडिबिजों जादों ना बे एकर्डआ माने इउपिपिजों जादों मोनथामजों ज' जादों ज'यै जुदि एकर्ड जादोंब्ला मोनथामबो पार्टिया थांनानै थानो हानांगोन सोरबा आबसुआ थांनानै थानो हानांगौ बे नङा आं बेखौ दिनै दुखु दाहानि गेजेरजों आं फोरमायदों आङो दिनै दिखार नांदों मानो होनना बुंबा मासाव मास सोरबा आबसुआव थाग्रा बे आबसु अफिसाव थाग्राफ्राबो बेबादि मासाव मास 5,000 10,000 20,000 बेबादि गारनो हानाय केपासिटि गैया बेखौनो आं बुंगोन दिनै आङो नोंथांमोनहा मावै दाङै सोलिनो हायो हाजिरा खामला मावनानै सोलिनो हागोन आं सासे लेंग्रा एक्सिडेन्ट जानानै आङो हिनजावनिबो डाबल हिनजावा दुब्लि बारियाव ओंखारनो हागोन गोजौ गाहाय मानखोनो हागोन नाथाय आं मानखोनो हाया हिनजावजोंबो आं खारफानो हाया दा बेफोरबादि देहाखौ लानानै आङो केसजों नारा नाथाक जानांदों दा बे हिसाबैनो आङो बै जेन'बा बिथांमोननिसिम आङो बुंहरगोन नङाबा आङो हयथ' आङो लेंग्रा मालाय मा जानो आंनि दुखु दाहाखौ आं सहायनो हायाब्ला हयथ' माबा मोनसेबो आं बेबस्था लागोन माबा मोनसेबो आं खालामनानैबाबो आंनि जिबनानो गैखालाबा आंनि लाइफआनो गैखालाबा आं बेयाव फैसा होनो हायाबा आंना केसा जोबला आं बेयाव एटेन्ड जाहैनो हायाबा आंनि केसा जोबला एरेस्ट वारेन्ट सफैगोन बिथांमोना बुंबाय थादोंमोन सिगांनिफ्रायनो केस मारिनांला बुंनांगोन नामा दिनै क'क्राझार बायदियाव एरेस्ट वारेन्ट जानानै एनडिबिआ दंहैयो क'क्राझार कर्टआव माबायाव जेलाव दंहैयो दिनै बिथांमोनहा दिनै बेफोरनि थाखाय मानो दायथ' लानो हायाखै केस मारिनांला होनदों उनाव एरेस्ट वारेन्ट सफैनानै खुनखा गुवाहाटीनि बादै मा जायगा मोनलाय गलाघाटफोर बायदियावहाय गोदानै बेल खालामहैफिननांदों धन सम्पति फानफिननानै होमबा बे सान्ति सक्तिनि मिनिङा बहा थादों आं सोंहरगोन मानाव दिफेन बर' सारनावहाय नों ए टु जेड मिथिया नों ए मिथिया जेड मिथिया नों मिथिगोन मिथिया मानोना मा मिथिगौमोन प्रमद बर'आ नोंथांमोनखौ प्रमद बर'आ फानलांजोब्बाय जुदि फानाखैमोनब्ला जोंनि केसा मानो जोबाखैमोन आं बेखौ जों सोंथि खालामगोन मानाव गेदेर आबसुनि प्रेसिडेन्ट दिफेन बर' सारनाव बिखा बिख्लो गावो आं मा फाननानै केस थांगोन मा फाननानै आङो बे केसखौ फोजोबहैगोन आं बेखौसो बिथांनाव सोंथि खालामहरगोन नोंथाङा बर' जाथिनि खौसे पलिटिकेल पार्टिया खौसे होनै नोंथाङा रां मोनबाय थादोंब्ला जोङो दिनै 10,000 15,000 केस गानो जों फैसा मोनाखै लोगोसे जोङो दिनै मा होनो केस फोजोबनांगौनि बेलायावहाय नैबे सेप्तेम्बर 4आव दङ आं नोंसोरनो फोरमान होजोबनो हायो नोंथांमोना आंखौ लोगो हमफै नोंथांमोना आंजों रायज्लायफै सोरबा बायदि जानला मोनला बे ना बोनग्रा गुमा हमग्रा मोसौ गुमग्रा जेनाखि प्राइमारिनि लिडारफोरखौ लानानै दुगा जानो नाङा नोंसोरो बिसोरलाय आरो सोरमोन मा मावदों बिसोरलाय मा हिस्टरि मिथिगौ दिनै पिएम किसान अरुण'दय लानानै दिनै 500 कालेक्सन
दिनै 500 खालि ज' खालाम इउपिपिएलनि जेनाखि प्राइमारि चेयारमेन मेम्बार बिसोर जागासिनो दङ नै दाखालिसो फोरमान होनो हायो आङो सोर खाङामोन बे फैसाखौ सोर फर्म लानानै गिदिङामोन आं बुंजोबगोन खिन्थु आं बुंजोबगोन रायजोफोर खुनु सरखार जोबखांनायनि उनावहाय दिनैसो दासो 500 कालेक्सन लानानै अरुण'दयनि नामावहाय गावसोर डाबल इलेक्सन गेलेनो नागिरनाय आरो गावसिनि उदैखौ फिसिनो नागिरनाय रायजोफोर नोंथांमोनहा बेखायनो प्रमद बर'खौ गयला थुखोनांगौ गयला प्रमद बर'आ जात मोजां मानसि नङा आरो प्रमद बर'नि जेसेबांनाखि नेता दङ सासेबो खर' मोजां नङा सासेबो आन्दालनखारि गैया बेवहाय सोर आन्दालनखारि पुलिस हमगार लानानै राजा लामा जथेग्राया आन्दालनखारि नङा बिसोरो जिउ बावनो हायाखै बिसोरो थै मोदोम होनो हायाखै प्रमद बर'आ दिनै आन्दालनखौ गिनानैसो बेयो जाहैबाय गावनि बिसिजों गावनि हारसा हिनजावजों गोजा थाहैनाय बर' हिनजावनाव गोजा थायाखै बियो आं बेखौ बुंगोन दिनै बिथाङा दिनै मा होनो प्रमद बर'आ गावनि हिनजावखौ गावनि हारिखौ लानायमोनब्ला जों बुंनो थांगौमोन बिथाङाबो सासे आन्दालनखारि होननानै नाथाय बे आबसु आन्दालननिफ्राय लानानै बेलसि आन्दालननिफ्राय लानानै एनडिबि आन्दालननिफ्राय लानानै बिथांमोनहा दिनै गावनि जिउखौ बय साननानै बे बर'फोरजों जेबो जाला होननानै हारसा हिनजावजों गोजा थाहैनाय बे प्रमद बर' बेखायनो रायजो राजाफ्रा गोथौयै सिन्था खालामनाया मोजां।